बे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों ओरैनो मोनबोआखैथ'। बेनि थाखाय गोबां जोहोलावफोरा थै होबोदों, बलिदान होबोदों। गोबां आइजोफोरा रेप खालामजादों, जिनाहारि खालामजादों, बुथारजादों। ओरैनो मोनबोआखै जोङो बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ। गोबांनि बलिदान दङ बेयाव, गोबांनि थै होनाय दङ बेयाव। गोबां दुखु खस्थ' सहायनांनानैसो, थै होनानै बलिदान होबोनानैसो जोङो बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोन्दों। हायाबो जोंनि, हाग्रायाबो जोंनि। फरेस्टारफोराथ' गावसोरनि खामानिखौसो मावदों, बिसोरो हाग्राखौ रैखाथि होदों। आरो जायफोर सुबुंफोरा बेखौ खालामदों बिसोरथ' बेनि थागिबिबो नङा, बिटिसिनि थागिबिबो नङा। बिसोरो गुबुन जायगानिफ्राय फैनानै थाफैनायसो, गासैबो मिथिखागौ। जोंनि थागिबि मानसिबो नङा बिसोरो, भुमिपुत्रबो नङा बिसोरो। गुबुन जायगानिफ्राय फैनानै जमा जाफैनानै थानाय मानसिफोरसो। एसेबां साहस फरेस्ट रेन्ज अफिसखौ सावग्लुंदों, सिलाइफोरखौ सेख'दों, सिलाइफोरखौ लानानै फैदों। बिदि सिलाइ सेख'लायनाय, सिलाइ लानानै फैलायनाय, बेथ' आतंकबादियावसो गोलैबायलै। बहानिफ्राय एसेबां साहस मोनखो बिसोरलाय? बेनि सायाव सरकारा जोबोर गोख्रों एक्सन लानाया मोजां, मिथिबायना? एसेबां गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय मानसिफोरा जोंनि जायगायाव, जोंनि हायाव, जोंनि सरकार थासेयाव, जोंनि दैदेनगिरि थासेयाव बेबायदि खालामनो हादों। बेनि सायाव सरकारा गोख्रों एक्सन लानाया जोबोर गोनांथार जानानै फैबाय। जानो हागौ बिसोरो लिडारफोरखौ दुर्बलता नुहुरनोबो हागौ, बिसोरो जेबो खालामनो हाया होननानै। बिदि फासयनानै थाबाय थायोब्लानो, गोख्रों एक्सन लायाबानो बिसोरो आरो उननि समावबो आरो खालामबावगोन। बेखौ हले गोसोआव लाखि। जोंनि लिडारफोरनियावनो दुर्बलताया दङ नामा? बिसोर नुहुरखादों नामा? बेनिखायनो एसेबां गियाल'ना बिसोर एक्सन लादों, गाग्लोबदों, सावग्लुंदों, सिलाइफोरखौ सेख'दों। हायाबो जोंनि, हाग्रायाबो जोंनि, सरकाराबो जोंनि। बर' मानसियानो खुंबाय हादों, सालायबाय हादों। बहानि एसेबां साहस मोनदों बिसोर? ना लिडारफोरानो गोबां दुर्बलता नामा? एक्सन लानो हाया नामा? गियो नामा? जोंनिनो जायगा, जोंनिनो हा, जोंनिनो हाग्रा, जोंनिनो लिडार, बै गुबुन जायगानिफ्राय बेयाव थाफैनाय मानसिफ्रा एसेबां साहस बोरै मोनखो? फरेस्ट रेन्ज अफिसखौ बोरै सावनो मोनखो? सिलाइफोरखौ बोरै सेख'ना लांनो मोनखो? गारिफोरखौ बोरै सावनो मोनखो? बे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो ओरैनो मोनाखै रायजोफोर। बेयाव गोबांनि बलिदान दङ, थै होनाय दङ। बेनिखायसो मोन्दों। गावनि सरकार थानायावनो, गावनि मानसिनि लिडार थानायावनो जुदि बिदि खालामनो हादोंब्ला बिसोरो, जोंनि सरकार गैयाब्ला, जोंनि मानसिनि दैदेनगिरिफोर गैयाब्ला मा खालामबावगोन साननानै नायदो, एसे सिन्था खालामनानै नायदो रायजोफोर। जिबायदि आखल आखु खिन्थिदों बिसोरो, गिलु बालु, रावखौबो गियायै बायदि। होमबा साननानै नायदो, जोंनि बर' मानसिनि सरकार गैयाब्ला, जोंनि बर' मानसि लिडार गैयाब्ला मा खालामबावगोन बिसोरलाय? गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय मानसिफोरानो।